खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डिया इउटिउब चेनेलाव नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम दिनैनि कन्टेन्टआ जागोन आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि एमएलए मिस्टार पद्म हाजरिकाया BTC / BTR आव सानजाहा सिमा बारायलांनायनि माखासे गोख्रों अजद दैखांदों। बिथाङा सुटिया कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय सासे एमएलए बिथांनि माखासे खोथा बुंनायखौ मिडियायाव नोंथांमोनहा नायनानै लागोरदो बिनि उनाव सावरायनोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायनानै लागोरदो। प्रसंग BTRত অন্তর্ভুক্ত হব নতুন গাঁও মুখ্যমন্ত্ৰীৰ ঘোষণাক লৈ খোলঠেকত বিজেপি বিধায়ক। আজি BTRৰ অন্তৰ্ভুক্তি যদি আপোনালোকক কৰে তাত মই আপোনালোকৰ জনপ্ৰতিনিধি মোৰো আপত্তি তাত থাকিব আৰু আপত্তি মই য'ত ক'ব লাগে চৰকাৰৰ ঘৰত দলীয়ভাৱে হওক মোৰ আপত্তি মই তাত দাখিল কৰিছো আৰু কৰি যাম। মই এতিয়া ইয়াৰ পৰা বাহিৰে মই দিছপুৰলৈ গৈ আছো যে গোটেই নটিফিকেশ্যন সম্পৰ্কত গোটেই কথাটো আলোচনা কৰি আপোনালোকক স্পষ্ট কৰিবৰ কাৰণে মই দুদিনৰ ভিতৰত আপোনালোকক স্পষ্ট কৰি দিয়াৰ প্ৰতিশ্ৰুতি আজি আপোনালোকৰ ওচৰত মই সন্মুখত দিছো। প্ৰতিবাদস্থলীত উপস্থিত হৈ বিজেপি বিধায়কজনৰ লগতে হুংকাৰ কোনোবাই ফটকা ফুটালে গাঁও অন্তৰ্ভুক্ত নহয় BTRত। আন্দোলনকাৰী কোনোবাই বিচাৰিছে গোটেই শোণিতপুৰ জিলা বিচাৰিলে কি পাব নেকি? ইয়াত যদি কোনোবাই ফটকা ফুটাই হুলস্থুল কৰি হুংকাৰ দিয়ে আমি পাই গলো সেই কথা বিশ্বাস নকৰিবলৈ আহ্বান জনাইছো। ফটকা ফুটিলেই গোটেইখন BTRত সোমাই নাযায়। কোনোবাই দাবী কৰিলেই গোটেইখন BTRত সোমাই নাযায়। আমিও আছো নহয়, আমি কি বিধায়ক নাই নেকি? लोगोफोर नोंथांमोनहा पद्म हाजरिकाया मा खोथा बुंदों बेखौ नायबायना? बिथाङा बुंदों सोरबा बम गावनानै रंजालाबायनानै गामि हाबगोन होननाया बियो जानला मोनला जानाय नङा होनना बुंदों बिथाङा सुटियानि एमएलए बिथाङा सासे बै समनिफ्रायनो एन्टि बड'थारखा एकदम एन्टि बड' बिथांमोनहा बै समनिफ्रायनो। बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांनो सोर भट होबाय थायो फालाय सुटिया कन्स्टिट्युएन्सियाव बिथांनो एबारनिफ्राय भट होनो नाङा। बिथाङा सासे एन्टि बड'सो। जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट गहपुर एरियानि सारिदुवार एरियानि दिखियाजुलि एरियानि बर'फोरखौ जोङो अरायबो ओरैनो बर'फ्रा वेलकाम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि BTCजों थाजाबनानै मोजाङै डेभेलपमेन्ट जानायखौ जोङो अरायबो लुबैयो रायजोफोर। आरो सोरबा दाख्लैयो आङो माखासे खोथा बुंदोंमोन दाख्लैनि कन्टेन्टआव आंखौ सोरबासो जोलैनि हांगार खोथा बुंलायबावो। जोलैनि हांगारा नोंसोरसो जानो हागौ। आं मोजां खोथाखौसो बुंदों। जाय गाज्रि कमेन्ट हरदों आंनि बे इउटिउब चेनेलनि मेसेजाव बिथांमोनखौ आं बुंगोन थोंजोङैनो जाय आंखौ गाज्रि कमेन्ट होदों नोंथांमोनासो जोलैनि हांगार जानो हागौ। आं खिन्थु नोंथांमोननि कमेन्टखौ होनानै मालाबा कन्टेन्ट लाबोगोन। बिथांमोनहा बुजिनानै लानाया दरखार मा खोथाखौ बुंदों मानो खोथाखौ बुंनांगौ जादों वेदार बे खोथाया नंगौना नङा नोंसोर सालिजारि नायनांगोन। थार बाथ्राखौसो बुंदों। जे बुस्थुआ जोंनि बे BTCआ मोनसे कन्स्टिट्युशनेल मोनसे एकर्ड बियो 2003 आव मोनसे एकर्ड जानाय 2003 आव बेल्टिया मोनसे हांबिधानिक कन्स्टिट्युशनेल मोनसे लकसभा राज्यसभा खालामनानै कन्स्टिट्युशनेल एकर्ड खालामनानै लाबोदों बिथांमोनहा। बेखौ सोरबा गोसो जाबानो मोनसे सेक्सुवेल एरियाखौ सोरबा गोसो जाबानो माबा मोनसे दानख'लाबायनो माबा मोनसे बारायलाबायनो बेखौ हाया रायजोफोर। बेनिखायनो कन्स्टिट्युशनेलि थाङोब्ला गाहाम। सोरबा सिमानो माबा मोनसे स्पिच होनायाव रंजालाबायनाया गाहाम नङा रायजोफोर। बेनिखायनो आङो थार बाथ्राखौसो बुंदोंमोन दाख्लैनियावबो कन्स्टिट्युशनेलि मोजाङै लेखा फरा जायोबा बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां जाहाथे गुबुन हारिफ्रा एबा नै दा पद्म हाजरिकामोन बायदिया जेबो खोथा बुंनो हाया कन्स्टिट्युशनेलि जायोब्ला।
दा जोंनि BTC आबो मोनसे कन्स्टिटिउसनेलि एमेन्डमेन्ट खालामनानै मोनसे 6 शेड्युल एरिया बेनिखायनो सोरबा सरनिया सोरबा जगेश्वर कलिता सोरबा जगेश्वर बर्मन मोनहा केस होलाबायनानैबाबो दिनैसिम गामि दानख'नो होनबाबो गामि दानख'नो हायाखै मानो होनबा BTC आ मोनसे इन्डियान कन्स्टिटिउसनाव लिरजानाय मोनसे एकर्ड दा बेखौ बारायोब्लाबो आं लुबैयो दानि BTC आव थानाय गभर्नमेन्टआ गोख्रोङै आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै केबिनेट पास खालामनानै इन्डियान पार्लियामेन्टआव बिल पास खालामो बेखौसो आं लुबैयो जाहाथे जोंनि माबाया सनितपुर हालामनि बर'फोर दिखियाजुलि हालामनि बर'फोर सारिदुवार हालामनि बर'फ्रा जोंनि BTC जों थानो मोनथाय गोख्रोङै थाबाय थानो हायो दा जोङो मोनसे एग्जाम्पल नुदों दाख्लैसो मा होनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट आसामनिफ्राय डिक्लेयार खालामबाय नाथाय थाङै थुङै खारौ खान्दाया जेरै हरावनो बिबार बारो हरावनो सिरिफिनो थिग बिदिनो जाफिनबाय दसेनो उजिबाय दसेनो तामुलपुर डिस्ट्रिक्टआ गोमोरलांफिनबाय थिग बिदिनो जाजानो गिनांगौ रायजोफोर बिदि डिक्लेयार होब्रबलाबायनायखौ रंजानानै जेबो जाया रायजोफोर जोंनो कन्स्टिटिउसनेलि लिखितभाबै मोनबासो जोङो हागौमानि बेसेबां बम गावो ना अमा बेदर जानानै रंजायो ना गुबुन रोखोमनि आयदाजों रंजायो बाहाय रंजालायनो हागोन रायजोफोर बर'फ्रा बाहाय खुनु सोरबा जाथिया बादा होबाबो सोरबा बखिबाबो सोरबा दरना होबाबो खुनु खाजायाव सोलिया मानो होनबा कन्स्टिटिउसनेलि जायोबा रायजोफोर बे बाथ्राखौसो आं मैया दाख्लैनि कन्टेन्टआवबो लाबोदोंमोन दिनैबो आं बे बाथ्राखौ बुंबाय जोङो ओरैनो बर'फ्रा नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायो जोंनि एरियाजों दाजाबदेरनायखौ बेनिखायनो आङो दानि गभर्नमेन्ट थानायखौ गोसो गुरैयै खावलायो नोंथांमोनहा गोख्रैनो बिथांमोनखौ MP इलेक्शननि सिगां 2024 नि MP इलेक्शननि सिगां गासिबो सिस्टेमखौ दा बर्तमान सनितपुर डिस्ट्रिक्ट जानानै दं बिथांमोना सनितपुर डिस्ट्रिक्ट जोंथ' जुदि हाबोब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टआव थाला बेनिखायनो अदालगुरि डिस्ट्रिक्ट जाफैगोन आरो जुदि आसाम गभर्नमेन्टआ जुदि जानला मोनलाल' खालामनानै जुदि सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो जुदि एडमिनिस्ट्रेटिभ खालामनानै एडमिनिस्ट्रेटिभजों जुदि सालायहोब्ला बेयो जोंनि मोनसे दुर्भाग्यजनक जागोन रायजोफोर बेनिखायनो नोंथांमोनहा गुफुर हालामनि सारिदुवार हालामनि दिखियाजुलि हालामनि बरसलानि हालामनि बर' रायजो राजाफ्रा दानि BTC आव थानाय गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा गोख्रोङै प्रेसार खालामनांगोन जाहाथे नोंथांमोननि एरियाया सरजाबफानानै अदालगुरि डिस्ट्रिक्टजों थायो बेखौ आङो नोंथांमोननिसिम गुरै खावलायबाय किन्तु सनितपुरजों थायोब्ला बियो मोनसे टेक्निकेल प्रब्लेम जाहैगोन रायजोफोर मानो होनबा डेभेलपमेन्टेल खामानिया सनितपुरावसो थांगोन माखासे BTC नि माबाया डेभेलपमेन्टेल खामानिया सनितपुराव थांनानैसो सनितपुर डिस्ट्रिक्टआव एडमिनिस्ट्रेटिभआव थांनानैसो नोंथांमोननि माखासे डेभेलपमेन्ट जाहैगोन बेहायसो थांनांगोन नोंसोरो बाहाय जोंहा खुनु लाब जानाय नङा रायजोफोर बेनिखायनो बे गासिबो टेक्निकेल प्रब्लेम जानायखौ दानि गभर्नमेन्टआ गासिबो सिस्टेमेटिक खालामनानै इन्डियान पार्लियामेन्टआव बिलखौ लाबोनांगौ बेखौ आङो बिल लाबोगोनखौ आसा खालामबाय आरो पद्म हाजरिकामोन बायदियाबो खुनु जेबो बाथ्रा बुंहैनो हानाय नङा रायजोफोर जुदि लिखितभाबै जायोब्ला रायजो राजाफोर खुनु आं भुल बाथ्राखौ बुङाखै सैथो बाथ्राखौसो जिखिनि आंनि नलेजाव दङ बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायना होदों रायजो राजाफोर नोंथांमोनखौ अरायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय वेलकाम बानायो नोंथांमोनहा जोंनि BTC आव थाखानाय बर' रायजो राजाफोरजों दले दले जानानै खौसेयै जोङो जेब्लायबो थैस' थांस' रायजोखौ जालांनो हायो बेखौ आङो आफा इसोरनाव आफा आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो बेखिनि बाथ्राखौ दिनैनि कन्टेन्टआव बुंबाय रायजो राजाफोर आरो आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनबा अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम गोजोनथोंसै रायजोफोर।